Hai guys, mana ini biryani lah, biryani. Biryani yang mama dong main deh. Kamu nak kental aja biryani. Biryani yang mau kamu sih, mana ke? Open kamu sih, open nama leh. Tahu lang baik. Pura anda nabi parko pera nadeng, Hebel Park. Bro habe orang na. Madung magaya neng tamu nak kental aja sih, araki. Boyo cricket. Mana गेलेग्रा दं आरो ना नै ओरै दं लामाया एजोंबो हाबनो हायो दा माने पार्कआ दानि बयस खुलिदों नालाय मानसि गैथ'आ आरो ना हारसिं बिफां साया दंफां लाइफां बिराद समायना जायगा आरो ना ओरैनो जिरायनो थाखाय बे गयसाव बिफाङा माने बिबार बारनाय समाव बिराद मोजां जायोलै दा एसे गाज्रि जानानै दंथ'यो बिदि आरो ना नायदो लोगोफोर माबायदि जाना दं साफा हेलो गाइस माबायदि दिनै पार्कसो आरोना फिसासो आरोना बारा गिदिर नङा बिराद मोजां मानसि थाजायो बिराद साफायानो आरो सिनारिफ्रा गाज्रि नङा बहुद मोजां गथ'फोर गेलेनो हायो इयाव फेमिलि लाबोनानै फैनो हायो आरो ना लोगोफोर माबायदि नुखो बे फिसा पार्कखौ दा बे फिसा पार्कखौ आं नागारनानै दा गुबुन मोनसे खाथियाव दंबाय पार्क गोदान बेखौ आं नोंथांमोननो देखायहैनो नागिरदों लोगोफोर दा बे पार्क फिसायाव मानसिफोरा मानो थाखाय दा गैया होनना बुङोब्ला दा बेलासिनि दासो सारायथा जादोंमोन आं थांबाथाय बे समाव बारा मानसि गैयामोन आरोना लोगोफोर सारिथानिफ्रायसो अपेन खालामो ओमफ्राय फुंनि 10 बाजियाव क्ल'ज खालामोमोन दा आं थांगासिनो दं गुबुन मोनसे पार्कआव मोनफैबाय पार्कआव ओरैजाय आरोखि ओइ सिख्लाफोरा जोंनि साइडनि माथो साफाथार जोंनि खाथिनि देरसिन पार्कआ बेनो आरोना जोंनि एरियानि आं दा हारसिङै बेरायगासिनो दं आरोखि रावबो गैया बेरायफाग्रा नायलांबाय नोंथांमोना आंनि भिडिअ माथो भिउसआनो जालालै गाइसमोन भिउस जायगानि भिडिअखौनो बानायनोबो लांखादों माथो उपाय गैया गामियाव थाबालाय भिउसफोराबो जागौमोन साबस्क्राइबारफोराबो जागौमोन नाथाय दा आं गामियाव गैया लोगोफोर बेंगालरावसो दं बेखायनो भिडिअ हमनानै होग्राबो रावबो गैया बेरायफाग्राबो रावबो गैया साबस्क्राइब खालाम होननाबो रावखौ बुंनो हाया आरोना आं बर'निसो बानायो नालाय हिन्दीनि बानायाबालाय जायखिनो मेखिनो लोगो मोननायफोरखौ साबस्क्राइब खालाम मा खालाम होननानै बुंनो हायोमोन नाथाय दा सोरखौ बुंनो आरोना लोगोफोर उपाय गैया आरो लोगोफोर उपाय गैया माने राहा गैया होननाय आरो नै बेंगालरनि औवाखौ नुवाखैबा लोगोफोर बेंगालरनि औवानि कालारा जाहैबाय गुफुर आरोना गुफुर लायनो सरि गोमोसो बेंगालरनि औवानि कालारा गोमोसो जायो आरोखि एसे गोरान जाबाय गोमो औवा ओमफ्राय नै दंफाङा बेयाव पार्कआव दं आरोना माबायदि हाग्रा मानफबना दं गोजाननिफ्राय सावरायबाथाय मोजां नुयो दा आंना केमेरा मोजां नङाना बारा मा हाग्रानिलाय माबा ड्रागन बिफां माथां नुयो आरो बे खाथिजोंनो मेन लामा दं आरो आंनि डिउटि मावनाय जायगा खाथियावनो जायो बेयावनो खाथियावनो आरो आं डिउटि मावनाया खाथि सेरावनो एक मिनिटबो नाङा नैयाव फुंनि मोनानि मानसिफ्रा इयाव जों ब्याम खालामफैनो हायो आरो ना बेयाव अनेकथा रोखोम दं बुरै बोरायफोराबो खालामफैनो हायो फ्रि माने थाइसेबो नाङा बियो पाब्लिक पार्क जाबाय नालाय गभर्नमेन्टनि पार्क आरो ना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामना हो लोगोफोर सापर्ट खालामना होबाय थाब्रा अननानै माने चेनेला मनिटाइज जाजासिगोन आरोना दं आरोना लोगोफोर मोनथाम बेजोंबो दंफाङा देरबाय आरोना फिसानिफ्राय आं गायजेननायनिफ्राय दंमोन दंफाङा दा लोगो माने गिदिर देरबाय आं बेंगालराव जायाखै नङा आंबो गोबावानो जाबाय उपाय गैया आरोना लोगोफोर मावाबानो जिरायनो गोसोबा नै मोनसे गोदान बेलेग मोनसेयाव फैलायबाय आरोना बे पार्कजों नांजाबनाय एखेयानो आरो नैबे जाहैबाय बेयाव माने दै अखा हानायफ्रा दैया जमा जायो आरो बेयाव गोथौ जायगाया बै सिख्ला सानैया माबा रिल्स नामा बानायदों आरोना
guys, hello guys. सिख्लाफोरा रिल्स बानायदो योगाफोर खालामनो हायो बेबो मोनसेफ्रा मोजां बेयाव बानायनो दोनदो आरोना नैयाव बरिया नुदों सान हाबसिन दै जमा थाग्रा बेयो फुख्रि बायदि खालामना आरो जेबो नाखा गैया ओरैनो थांनांसिगोन जाबाय हाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम लोगोफोर आरो आंखौ जेसेबां हायो एसेबां सापर्ट खालामबाय था जाहाथे आङो माने सानसेसिमाव माबा मा होनो गिदिर इउटिउबार जानो हायो आरोना नोंथांमोना अनबासो आङो जानो हासिगोन नोंथांमोननि अननाय सापर्ट गैयाबा आङो माने दावगानो हानाय नङा बेखायनो आं गासै नोंथांमोननि जोबोद गोनांथि दं आरोना बे पार्कआ जाबाय करमांला एरियानि आरोना जोंनि खाथियावनो माने करमांलायाव आरो जोंनि रुम खाथियावनो दङ बेंगालर डिस्ट्रिक्ट नामा दे दा नोंथांमोन गोजोननाय थाबाय नायलांबाय था सापर्ट खालामलांबाय था आंखौबो दे थेंक इउ guys मोनबाय दिनै बिरियानि लाबा बिरियानियाव मा दं नायनो नोंथांनो खोन्थालांसै आं बिरियानिखौ आं माबा खालामसै मा होनोखो अपेन खालामसै अपेन ना मा होनोमोनलाय बावलांबाय आनबक्सिं नै बिरियानिया इदि आरोना नै जेबो गैया बिरियानियाना दाम गोसानि बावसो बिराद दामानो दाम बहुद दाम ओमफ्राय नैयाव दं आरोना मा दं इयाव नायनो दे देखायनो आं नोंसोरखौ बायनायसै आरोना इसका अंदर क्या है नै इयाव दङ आरोबाव दंबायो आरोना बेल' नङा आरो माने बहुद दं नै बेयावबो एखे चिकेन बेयाव दाउ बेदरानो दं मोदोम गोजा हारा गैया लोगोफोर एसेबो हारा गैया बेनिफ्राय नैबेयाव बेदर दं लोगोफोर बेदरानो मोनथाम जादनि आरोना ओमफ्राय नैयाव दङ ओंख्रि दं आरोना ओंख्रि बै बिरियानिजों लगायना जाग्रा ओंख्रि बास दिनैनि बिरियानिया एसेबांसै जानोसै लोगोफोर दै बाय बाय लोगोफोर जालायनोसैलाय गोथाव बिरियानि नै चिकेन लेग पिस ओमफ्राय नैबे टमेट'जों एसे फुदुंबाय आरोना ग्रेभिजों बिराद गोथाव जानोसै लोगोफोर नै बाय बाय